BTC सरकारनि बिथोन बादियै लोगोसे दि पिपल्स एड NGOनि हेफाजाबाव चिरां जिल्ला समाज अनसाइ बिफाना चिरां जिल्लानि सान्थिपुर गोजौ फरायसालियाव बेंगुरा बेंगुरि सुबुंफोरखौ मेडिकेल चेकआप आरो स्क्रिनिं खालामनाय हाबाफारि बानजायदों। चिरां जिल्ला समाज अनसाइ बिफाना बेंगुरा बेंगुरि सुबुंफोरखौ स्क्रिनिं आरो मेडिकेल चेकआप केम्प बानजायदों। BTCनि समाज अनसाइ बिफान, देहा आरो नखर अनसाइ बिफाननि बिथोन बादियै दा पिपल्स एड NGOनि हेफाजाबाव चिरांनि सान्थिपुर गोजौ फरायसालियाव हाबाफारिखौ बेखेवना होयो सान्थिपुर गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि सान्तिराज बसुमतारिया। बे बुब्लियाव चिरां जिल्ला समाज अनसाइ बिफाननि मावख'गिरि समेश्वर मुसाहारिया फोरमायोदि BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो समाज अनसाइ बिफान आरो देहा आरो नखर अनसाइ बिफाननि मावफुं सोद्रोमा गौतम दास मोननि दैदेननायाव चिरां जिल्ला सान्थिपुर गोजौ फरायसालियाव बेंगुरा बेंगुरिफोरनि थाखाय मेडिकेल स्क्रिनिं केम्प बानजायदों। गिबि आङो क्रिसमास आरो गोदान बोसोरनि नोंथांमोननिसिम गोजोननायखौ बावहरग्रोबाय। जोंनि मानगोनां BTRनि चिफ श्रीजुत प्रमद बर' आरो जोंनि ससियेल वेलफेयारनि EM गौतम दास बिथांमोननि इनिसिएटिभआव BTR गभर्नमेन्टआ माने गिदिरथार मोनसे लेभेलाव नैबे देहायारि नोरजिया जायखौ जोङो बेंगुरा होनो बिथांमोननि थाखाय स्क्रिन आउट बा हेल्थ चेकआप मोनसे प्रग्राम लानाय जादों मोनब्रै डिस्ट्रिक्टआव। जोंहा रेकर्ड मथे मोनब्रै डिस्ट्रिक्टआव 22,000 माने 22,000 दङमोन। बिनि बिथोराव अलरेडि 7,000या आइ कार्डखौ मोनखाबायमोन। दंबावोमोन जोंहा 15,000। जोङो 15,000खौ दिनैहाय सेप्तेम्बरनि 23 तारिखनिफ्राय आरम्भ खालामनानै दिनै डिसेम्बर मास मोनब्रैनि गेजेराव जोङो नारा नाथा नाजानायाव ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्ट ओमफ्राय BTCनि हेल्थ डिपार्टमेन्ट आरो डक्टरफोरनि जुथायै जों नाजानायाव दिनैहाय जोङो बे 15,000 बिथांमोनखौ जोङो स्क्रिन आउट खालामनो हाबाय आरो बिनिनो 10,000निबो बांसिन सुबुंफोरा माने सार्टिफिकेट बा आइडेन्टि कार्ड मोनगोन होननानै जोङो बुंनो हायो आरोखि। आरो बे बिथांमोना जुदि सार्टिफिकेटखौ मोनोब्ला बिथांमोना सरकारनि गोबां सुजुग सुबिदा माखासे स्किमफोर दङ बे सुबिदाखौ बिथांमोना लानो हासिगोन। आरो बे आइ कार्ड आरो बे सार्टिफिकेटखौ होनायाव जोङो बिथांमोननो बेसेन नाङाब्लानो जोङो बेखौ आरामैनो राननानै होगोन। आरो बियो माखासे फार्स्ट फेजनि जि स्क्रिन आउट जानाय बे आइ कार्डआ जानुवारिनि गेजेरावनो बिथांमोना मोनगोन आरो नैबे सेकेन्ड फेजनि जि स्क्रिन आउट खालामनाय बेयो मार्चनि गेजेराव होनो हाजोबगोन होननानै जोङो बुंनो हायो दिनैनि डेटआव। बेमारिया सुबिदा मोननो थाखाय फाहामथायनि सुबिदा लानो थाखाय बेसेबां जौखोन्दोसो फिजिकेलि माबा जानांगोन? नियम मथे सरकारनि नियम मथे गासै टटेल 21टा माने बाहागोआव राननाय जादों आरोखि बे माबाखौ। ओमफ्राय बे 21टानि बिथोरावनो जुदि सासे बेनिफिसियारिया 40%निफ्राय लानानै गोजौआव मेडिकेल चेकआप खालामनानै बिनि बिबाङा जुदि ओंखारोबा बिथांमोना UDID कार्डखौ बा सार्टिफिकेटखौ मोननायनि मोन्थायखौ मोननो हागोन, सुबिदाखौ लानो हागोन आरोखि। आङो गिबियावनो दिनैनि बे गोथार सानाव आङो मिडियानि कर्मकर्ता नोंथांमोननो आंनि अननाय सिबिनायखौ बावग्रोबाय आरो दिनै BTR गभर्नमेन्टनि डिरेक्सन मथेयै BTRनि चिफ श्रीजुत प्रमद बर' सारनि दैदेननायाव आरो जोंनि ससियेल वेलफेयार बिफाननि EM सारनि दैदेननायाव श्रीजुत गौतम सारनि दैदेननायाव जोङो चिरां जिल्लायावबो चिरां जिल्लानि सान्थिपुर हाइ स्कुलाव दिनै बे गोथार हाबाफारि लानानै जोङो दिबांगफोरनि थाखाय बेंगुरा बेंगुरिफोरनि थाखाय जों मोनसे मेडिकेल स्क्रिनिं केम्प खालामगासिनो दङ नै दा बे मेडिकेल केम्पनि जरियते जोंहा बे सान्थिपुर ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जायफोर माने PWDफोर जायफोर बेंगुरा बेंगुरिफोर जायफोर दिबांग भाई फंबाय बिनानावमोन बिदाफोर बिब'फोर बिसोर निश्चय दिनैनि बे स्क्रिनिं केम्पनि जरियते जोंहा उपकार जागोन। आरो बे मेडिकेल स्क्रिनिं केम्प खालामखांनायनि उनाव
बे जायफोरा 40% खमसे खम 40% मोनगोन बा बेनि एबाब जागोन बिसोरो मोनसे UDD कार्ड मोनगोन बे UDD कार्ड आरो सार्टिफिकेट मोनखांनायनि उनाव जोङो आसाम गभर्नमेन्टनो बिसोरनि बे डकुमेन्टसफोरखौ लानानै जोङो मास मोनफ्रोमबो दान मोनफ्रोमबो 100,000 माने रां मोननायनि जोङो सुबिदाखौ होनाय जागोन दा आं सानदों दिनैनि बे मेडिकेल स्क्रिनिं केम्पनि जों लोगोसे साफ्रोमबो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा निस्सय एसेबाबो उपकार जागोन होननानै आं सानदों